नैबे जोंना आयंलावनि आरोना न' गोदान बानायदों जोंना बे आयंआ मायाव दं होनबा जेरै बिसम्बि फिल्मावबो दं आरोना दायो जेनेबा न' गोदान बानायदों ओमफ्राय जागवाखै आरोना नै खेमसिफोरखौ नै ओरै बानायगासिनो आरोना जाथ'वाखै दायो जों बेयाव दंफैयो आरोना जोंहा सिमां सारबो दंफैयो ओमफ्राय जोंना दा नोंथांमोनाथ' सोर आयं बेखौथ' नायनो लुगैदों नङा होमबा दाथ' जेनेबा मा होनो आयं होननासो सानदों आरोना नोंसोर सोरखौ दा नोंथांमोनाथ' गोबां नायनो लुगैगोन आरोना दा जेनेबा जों देखायनो थांनो नागिरदों आरोना नै आयंआ जोंना जा मोजां मिनिदों मा फिल्माव दङ गोबां फिल्म गाबाय बियो जोंना आयंआ दासो सिनायसिगोन नोंसोरो आरोना थ' थेंक इउ